हेलो लोगोफोर खुलुमबाय आरो नोंथांमोनखौ बयखौबो गिबियावनो एबाउट बड' सेलिब्रिटिज इउटुब चेनेलावहाय बरायग्रोनानै लाग्रोनाय जाबाय लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोनाथ' बे भिडिअनि टाइटेल आरो थाम्बनेलखौनो नायनानै एसेबाबो मिथिखाबाय जानांगौ बे भिडिअ मानि बागै जागोन। स' लोगोफोर नोंथांमोननि गेजेराव फैलायबाय आं दायो गोदान मोनसे आपकामिं आबुं बर' सावथुननि सायावहाय आपडेट्स लानानै। ओमफ्राय लोगोफोर बे सावथुननि मुङा मा जागोन आरो बेयाव जों सोर सोरखौ फाव खालामनाय नुनो मोनगोन आरो बबे इउटुब चेनेलाव नुनो मोनगोन स' मिथिनो थाखाय नोंथांमोना भिडिअखौहाय जोबजासिम नायलांदो लोगोफोर। स' लोगोफोर बे आपकामिं बर'नि गोदानै फैनो गोनां आबुं बर' सावथुननि टाइटेल एबा मुङानो जाहैबाय बेनोथ' संसार। ओमफ्राय लोगोफोर बे गोदानै फैनो गोनां आबुं बर' सावथुननि स्ट'रि स्क्रिप्ट आरो डाइरेक्सनखौ खालामदों मिथुराम ब्रह्म बिथां आरो प्रडिउसखौबो खालामदों मिथुराम ब्रह्म बिथाङानो। ओमफ्राय लोगोफोर बे गोदानै फैनो गोनां आबुं बर' सावथुनाव जों सोर सोरखौ फाव खालामनायखौ नुनो मोनगोन होनोब्ला लोगोफोर बे सावथुनाव जों गाहाय फाव खालामनायखौ नुनो मोनगोन बर'नि गोबां गोदान गोजाम आर्टिस्टफोरखौ। बिथांमोनानो जाहैबाय राजिब ब्रह्म, मिथुराम ब्रह्म, मनिषा मोसाहारि, रिजुमनि सरगयारि, दांखोलोदो आरो प्रबिन ददेरे, राजश्री बसुमतारी आरो मिजिं प्रेक्टिकेल बसुमतारी, तुलाराम आरो बर'नि गोबां गोजाम आर्टिस्टफोरखौ जों बे सावथुनावहाय गाहाय फाव खालामनायखौ नुनो मोनगोन लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर बे सावथुननि डिअपिखौ खालामदों नायस्रां गयारि बिथां आरो करिय'ग्राफखौ खालामदों कातिना दैमारि बिथां। ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोना बे सावथुनखौ BM फिल्म प्रडाक्शन एबा बारमोदाय फिल्म प्रडाक्शन इउटुब चेनेलनि आन्दारावहाय नुनो मोनगोन। लोगोफोर नोंथांमोना बे सावथुनखौ 2024 आगस्ट दानावहाय नुनो मोनसिगोन दे लोगोफोर। नोंथांमोना सोर सोर नायनो थाखाय दानिफ्रायनो एक्साइटेड जाना दं कमेन्टआव खोन्थाहरनो दाबावदे लोगोफोर। आरो नायनो थाखाय एसे नेना थादो लोगोफोर। स' लोगोफोर दिनैनि शर्ट आपडेटआ बेनोमोन। नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनोब्ला लाइक खालामबानो जाबाय आरो सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय। स' लोगोफोर दिनैनि भिडिअआ एसेनोसै। गोजोन्थों एन्ड थेंक्स फर वाचिं।